उदालगुरि जिल्ला डिमाकुसि हालामनि जाखांफु सासे लाइमोन आबादारि। मुङा बिनि अनसुमा बर'। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि खासिबारि गामियाव जोनोम मोन्दों अनसुमा बर'आ। उन्दैनिफ्रायनो भारतारि आर्मियाव साख्रि मावनो थांखि दंमोन। नाथाय गोजौ सोलोंथाइ लाखांनायनि उनाव अनसुमा बर'आ बोरमा फिसिनायनि गेजेरजों सुंथानो नाजादों। बेनि आन्दोआव मा दं आरो फैबाय थानाय समफोराव बोरमा आबाद मावनायनि गेजेरजों गावखौ माबायदि सुंथानो हायो, बेफोर गासैबो बिथिंखौ लानानै गुवारै मोगा-मोगि आयदाखौ गाबोन मोनाबिलिनि 6 रिंगायाव नुनो मोनगोन जोंनि बड'सानि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि गेजेरजों।